गोजोननाय थाबाय सारनिसिमबो आरो जोंनि जाबाय लोगोसे ओंखाम जायाखै नामा आरो दङ आरो जोंनि गेजेराव दङ लोगोसे आरो जोंनि गेजेरावनो भारतनि मेन्टेनेन्स मिनिस्ट्रि बसुमतारी मिनिस्ट्रि बर' बिथांखौबो मेन्टेनेन्स गोजोननाय थाबाय लोगोसे गोजोननाय थाबाय लोगोसे आरो दङ जोंनि गेजेरावनो गांसे आर'नाइजों सुन्दर सिंह नार्जारी आलासि बिबुंथि लाखिनायनि सिगां आं मोनसे मोसानायजों बेखेवलांनो सानदों मानो होनबा जोंहा देग्लाय रंजालि बैसागुआव मोसागिरि